मैथा हिसाबै जेराव थाङो बार खोलो खोलो बार नै बे बिबारा मा बिबारथाय मोनथिया बिराद समायना बिबार बे बिबाराबो गिदिर गिदिर गोजा गोजा बारो आरो बे बिबारावबो बेरे सिखिरिया बानानै बिदै सोबो बे बिबारा मासे समायना नायनायसै रायजोफोर बे बिबारा बेबायदि जानो थांनायनि सिगां नै बिदिसो जाग्रोयो बेखौथ' मा हाथरथरसो नंगोन नाथाय बेनो थांनानै लासै लासैनो नै बिदि महर लायो आरो बेवहायनो बेरे सिखिरिफ्रा गिदिं गिदिं बिदै सोबो बे बिबारखौ नुदोंना बे बिबारा एथ' समायना नाथाय बेखौ सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मोनलायनाय प्रप'ज खालामलायनायाव मानो होआ मानो गलाब बिबारखौल' होयो मोनथिया बेखौ गलाब बिबारनाव थांना सोंबासो मोनथिगोन समायना बिबार नै बेबो माखासे बिबार बे बिबारा गोलाव गोलाव बिबार मानो बिदि गोलाव गोलाव बिबार जों बेखौ मोनथिया खिन्थु बे बिबाराबो गोलाव गोलाव बिबार बारो बे बिबाराबो बुरजा बुरजा बारो आरो गोलाव गोलाव बारो बेबो बिबार बे बिबारा गुफुर गुफुर बारो आरो बे बिबारखौबो बिराद मोजां नुयो बे बिबारावबो सिखिरि बेरेया बानानै बिदै सोबो नै बे बिबाराबो गोमो गोमो बिबार बे गोमो गोमो बिबाराबो बारो समायो आरो बे गोमो गोमो बिबारावबो बेरे सिखिरिया बानानै बिदै सोबो नै बे बिबाराबो बिबार नाथाय एसे रानख्रबनाय बिबार अब्लाबो बे बिबारावबो बेरे सिखिरिया बानानै बिदै सोबो मानो सोबो जों मिथिया बे बिबारा रायलायनो रोंनायमोनबा दिनै जोंनो मोजाङै खोन्थागौमोन जे बेरे सिखिरिया बिनि बिबारनि मोखाङाव बानानै मानो बिदै सोबो रायजोफोर नायदो बिराद समायना बिबार माखासे बिबारनि खावसेया गोरान जानाय बिबार नों बिबार नैबे बिबारा जादों हाग्रानि बिबार बे हाग्रानि बिबारावबो बायदि रोखोमनि फिसा गिदिर बेरे आरो सिखिरिफोरा बानानै बिदै सोबो बे बिबाराबो बिबार खानसिनसा बिबार बे बिबारखौ आरो बे बिफांखौनो जायखिजाया जाला लोंनायफ्राव बाहायो बे हाग्रा बारियाव थायो आरो बे बिबाराबो बिबार गुफुर गुफुर फिसा फिसा बिबार बेयावबो बेरे सिखिरिफ्रा बानानै बिदै सोबो नों बिबार नैबेबो माखासे गोमो गोमो बिबार बावबो बेरे सिखिरिया बानानै बिदै सोबो बेबायदिनो नायलांबाय था आरोबाव दङ गोबां बिबार नों बिबार नैबेबो एसे लद्रा लद्रा गोमो गोमो एसे मोजां नायनो मोजां बिबार नै बेफोरबो जादों गोमो गोमो बिबार लद्रा लद्रा गोमो गोमो बिबार बेखौ फुजा होनायाव बाहायो आरो बायदि रोखोमनि हाबा हुखाफ्राव बाहायो बागान बारियाव समाय होनायावबो बेखौ बाहायो बेहायबो बानानै बेरे सिखिरिया बिदै सोबो रायजोफोर बेखौबो बुङो बिबार आरो बिबार नैबेबो जादों मोनसे रोखोमनि बिबार बे बिबारा मैथा गोखैनि बिबार बिनि बिलाइखौ ना मावा ना गोरान अमा बेदर बायदिजों जाफायोब्ला बिराद गोथाव मोनो बाराद्राय बुरजा जाबा हाथाया खैयो बे बिबारा बारनायनि सिगां बेबायदि थफा थफा जायो बिनि उनाव बारो बे जादों मैथा बिबार नैबेबो जादों मोनसे रोखोमनि बिबार बे बिबारा बारसेल' बारदों बे बिबारखौ बुङो गलाब बिबार बे बिबारखौ सासे सेंग्राया सासे सिख्लानो होनायाव बाहायो आरो बेवहायबो बेरे सिखिरिया बानानै बिदै सोबो आरो बे बिबारखौनो नोंथांमोना गलाब बिबार होननानै बुङो नैबेबो मोनसे रोखोमनि बिबार नाथाय बिलाइयानो बिबार बेफोरबायदिनो नोंथांमोना मैथा प्रडाक्सन इउटुब चेनेलाव बायदि रोखोमनि बिबारबो नुबाय थागोन बेयाव बेरे सिखिरिया खिन्थु बायादै रायजोफोर।